ดิทำนี่เราทำนี่เราจริงโทมิโตลาบรามา Hello Lwgwpra good morning गिबियावनो बयखौबो खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि बे गोदान भिडिअ बयखौबो बरायबाय लोगोफोर दासो एसे सान्दुं ओंखारहांदों आरोना नङाबा ओरैबायदि गुसु जाग्रा जाखाबाय दाना माने दासो गोजां बोथोर बायदि मोनलायलायबाय आरोना बिदि गोजांबासो होमबा लोगोफोर आङो माने दिनैहाय सासे आंनि लोगो बिनि हाबा दं आरोना बेयाव थांनो नागिरदों आङो मा होनोमोनलाय लोगोफोरानो हाबा जाजोब्बाय आरोना बिराद माने माखासेफोरनिखौ थांनो मोनासै आङो एबाराव बोरैबा टाइमबो मिलायदों ओमफ्राय आरो एसे बारा गोजानबो नङाना जलाइस्रि कुसुगाव जलाइस्रियाव आरोना बिनि हाबाया मैया मोनायाव जानानै थांबाय ओमफ्राय दिनैहाय रिसेपसननो बेयाव थांनोसै आरोना आं मैयाथ' हाबायाव थांनो हायासै ओंखायनो दिनै लेंहरथारनायखाय थांसै आरोना ओमफ्राय आं मैया गिफ्ट लाखादोंमोन ना लोगोफोर गाबोन हाबायाव लोगोनो बेखौनो लांगोन आरोना आं लोगोफोर ओमफ्राय नैबे जाहैबाय जोमग्रा ओमफ्राय नैबे जाहैबाय ब्लाउस आरोना आंनि दखाननिफ्रायनो लाबाय आङो लोगोफोर आंहा दखानावनो दंखायोमोन नालाय ओमफ्राय बेखौनो गिफ्ट फैनोसै आरोना केमेरायावबा दसेनो कालारखौ आलदा आलदा नुनो नागिरोहाय माने गाबोननो थांगोन नालाय आङो गाबोनथ' दखानखौ आं बन्द' खालामनाय जागोन नालाय बेखायनो आङो दिनैहायनो बेखौहाय लांग्रोखानोसै आरोना बेखौ आं लाखाबाय आरोना लोगोफोर बेखौनो हैनोसै आङो बिराद माने मानसिया बिराद दख'ना मोजां मोनो आरोना बियो दख'नाखौनो बिराद मोजां मोनखायो बियो ओंखायनो आङो दख'नाखौनो लानो साननानै दख'नाखौनो लाबाय आरोना लोगोफोर दाखोर गारनायजों लोगोसे मालिकनो रुम भारा होफैदों आरोना आङो मालिकनाव फैदोंमोन आङो दुन्दिया एबारसो जादों दा गोथांनो बे बाराद्राय रोजा रोजा जानायखौसो फुख्ल'नांसिगोन ओइ सामब्राम बिलाइआबो हा बेयावसो गायदोंमोनहाय जायासै नैबेना नै बिबाराबो आंना बानलुखौनो गायनांगौ आङो टाइमखौनो मोनासै माबा थाब होनानै गायनांसिगोन ओरैजाय बिथिंजाय टमेट'आबो नै फोसाबबाय आं दुन्दियाखौ आरो नैबेयाव गोरलै गोरलै दं रज'हांबावबायसो माबाया नै दुन्दिया आंना दुन्दियाया हाथ'फ्ला होनानै समायना दुन्दिया होनाया मोदोमलायबाय आरोना दुन्दिया ओरैबायदि माने लकेलसो नालाय जा मोदोमखायो ओमफ्राय आङो थांनोसैबो दुगैनानै फ्रेस जानानै रेडि जानानै थांनोसै मानो बिसिनि हाबाया थाब जोबगोन आरोना माने 6टासोआवनो जोबगोन दिनैनो हिन्जाव गोदानखौ हौवा गोदान लागोआव लांगोन नालाय ओंखायनो दसेनो जोबगोननो ओमफ्राय थाब लिंहरगासिनो दं आरोना ओमफ्य रुमाव ओंखाम जालांखाला डाइरेक्ट हाबायावनो जाहैनोसै ओमफ्राय लामायाबो बिराद गोजान नालाय जिखुनु जाया 1 घन्टासो लाखायो आरोना ओंखायनो दानो ओंखारलांखानोसै नै 11टा बा 12टासोआवनो ओंखारलांनोसै दाथ' 11टायानो जाखानोसै ओमफ्राय दिनै दखानखौ होलायबावासै आरोना जिखुनु जाया हाबायाव थांलायलायाबाबो जाया नालाय नङाबा उनावहाय जोंनियावहाय सोर फैनो आरो लोगोथारना जेनेबा सिगांनिफ्रायनो जों ज' एखे कलेजावनो फरायबोनाय ना ओमफ्राय थांनोसै हौवाया बेना डिफेन्सआव मावो बेसेबां गोबाव जाखोमोनथाय गोसोलायनाया बावबाय आङो जिखुनु जाया होमबालाय आङो मा दख'नाखौ गानगोन बेखौ आं देखायनि जोंनि दखानावनो बानायनाय बे दख'नाया बेखौनो गानलांसै आरोना आङो लोगोफोर माने दख'नाखौनो माखौ गाननो कनफिउस जाबाय थायो आं ओमफ्राय ओंखायनो आंनाव बानायनाय दख'नाफोरखौथ' आं गासिबो माने आं मोजां मोननानै बानायहोजोबखानाय नालाय ओंखायनो आंनो बिराद मोजां मोनो आरोना ओमफ्राय आंनो गानग्रोखायो ओमफ्राय माखौ गानगोन आंखौ देखायगोन आरोना ओमफ्राय लोगोफोर आंनावहाय ओरैबायदि बुंहरगासिनो ओमफ्राय आङो कमेन्टबो बिराद फैगासिनो ओमफ्राय आंनाव दाख्लै सासे आब'आबो फन हरदों आरोना आंनावहाय बियो माने नोंथ' क्रिम खिथानो होन्दोंमोन बे क्रिमखौ मानो दाबो खिथाया मा नाम बे क्रिमनि नामा बिदि होननानै बुंगासिनो दङ आं क्रिमखौ ओरैसो होनग्रोखादों ना लोगोफोर माने आंनावहायनो आङो ट्राइ खालामग्रोनि माने आं मोजां मोनदों बायदि मोनदोंब्लासो नोंथांमोननो आङो शेयार खालामगोन बिदि होननानै बुंदोंमोन आङो ओमफ्राय आं क्रिमखौहाय माने फुरा मोनसे इउज खालामजोबनो सानदों आरोना 1 मान्थसो होमबासो रिजाल्टखौ मोनजोबगोन नालाय नङाबा नोङो जेनेबा जेबो जायालासिनो नोंसिनि खिथालाबायोबा सोरनावबा मोखाङाव मोजां जायाबा नोंसोर आंखौनो बुंहरगोन माथो ओंखायनो आङो खिथाथ'वाखै आरोना आं खिथाखागोनखा ओमफ्रायो आं मोखाङाव माने मोजां जाबासो खिथागोन मोजां जायाबा खिथायासो होननानै बुंदों आङो आंनि भिडिअखौ मोजाङै नायफिन आरोना लोगोफोर जुदि आंनावहाय रिजाल्टखौ आङो मोजां जानाय बायदि मोनदों होनब्लासो खिथागोन मोजां जानाय बायदि मोनाखैब्लाथाय आं खिथाया बिदि होननानैसो बुंदोंमोन आङो
जिखुनु जाया आङो एसे 1 month जाखासै बे माबाया दिब्बाया फिसा जाखासै नालाय बे जोबग्रोथोंसै आरोना जोबब्ला माबायदि मोनदों होनबा नोंसोरबो नायनो हागोन आरो माबायदि जादों बे आब'आथ' बुंहरदों कल खालामनानै आंनावहाय नोंनि मोखांखौ एसे मोजां जानाय बायदि मोनदों बिदि होननानै ओमफ्राय लोगोफ्राबो बुंदों जिखुनु जाया एसे नायबावनि आरोना लोगोफोर दसेल' नेथ'बाव आङो एसे आंनावनो एक्सपिरियेन्सखौ खालामग्रोदों आरोना नङाबा जानला मोनला इनफरमेसन होलाबायनानै नों जुदि माबायानो जायाबा खामानियानो होआबा होमबा जिखुनु जाया आं देखायनोसै आरोना लोगोफोर आं माबा दख'नाखौ गानलांनो नागिरदों बे दख'नाखौ गानलांगोन आरोना आङो लोगोफोर जोंनि दखानावनो बानायनाय बियो नै बोरैबा कालारखौनो एसे बेयावहाय दालसो नुबावबाय बेजों लोगोसे वाइट कालारनि ब्लाउस वाइट कालारनि जोमग्रा जोमनानै थांसै A few moments later. नै जों सहैबाय लोगोफोर ओमफ्राय ओरैबायदि गान दामै दामै फैदोंना फार्स्ट टु लास्ट सहैजासिम ओमफ्राय बेनि थाखायनो आं भिडिअखौनो लाबोआसै आरोना गान दामनायावथ' जेनेबा कपिराइट फैयो नालाय बेखौ होनो हाया आरोना बेनि थाखायनो लोगोफोर मोनफैबाय नै हाबायाव हाब गारदेन जायगा गोनांलाय जाखो ओरैथिं मा दोनगोन नोङो गिदिर रखेगा मिनिनि हाबायाव मोनफैबाय फैबाय नै माबा मोनखौ लिंहरदोंमोनथ' केमेरा खेबग्राया डिप'जिट ए नै लांफैग्राया आं जुमा बावसो मोनखोथाय मा होनोमोनलाय मोनबायनो फैबायहाय हाबायावहाय ओंखाम जानोसैबो जोंहा दालि जाखो ना टमेट' लाब्रा अमा आरो दाउ लाबोगासिनो दं दाउ जानोसैहाय अनलायालाय हा अनला दङ दे अनला जानोसै नै ओरैजाय जागासिनो ओइ जिरायबाय आङो थांगोन नागिरलाबायबाय लोगोखौ गारनांसो थांगोन बायो थामनेलाव आंखौ थामनेलाव होखानांगौ बिरादनो औ सोङैद' मा नांगौ होननानै बिराद रायलाय जाबाय आरोना जोङो ओंखामखौहाय माने गोबावजों लोगो मोननाय नालाय खोथाफ्रानो जोबखाया आरोना ओमफ्राय बिसोरबो न'आव थाफैला जोब्बायना मानसिफ्रा ओमफ्राय लोगो मोनबाय थानायबो जाला ओमफ्राय जि लाजिनानै जाला आरोना जों माने केमेरा नुबानो रायलायनाया माने स्टप जाखायो आरोना लाजिनानैनो ओमफ्राय नैबे जाबाय आं लोगो दिकुमारि गावनि नाम खिथानाय लोगो लोगोनो जो लाजिखाबाय आरोना ओमफ्राय बै सासेया जाहैबाय बबानि आरोना बेबोथ' बिराद लाजिखायो नाहरनो हाखायासैनो केमेरायावनो ओमफ्राय बे जाबाय आब' बिबुं बेथ' लाजिनाया बेनाथ' बांसिनबावसो आरो नै जाबाय बियो लोगो जासमिन आरोना बेनावनो आलासि जाहैदोंमोन आं खेबसे बेथ' देखायजानो ओरैबायदि लाजिखायो आरो दा गावसोरनाव थांबाबो देखायजाखाथाराखै आरोना ओमफ्य नै केमेरा खेबग्राखौ नायदो आरोना लोगोफोर आंखौ लानाय जायाखैमोन नालाय लाखिबाय आंनोमोन केमेरा खेबग्राया ओइ निफुनि बेदर अरनायखौसो नुवासै जाखांबाय जोङो ओमफ्राय एबाराव दसे फट' खेबजाहैनानै ओमफ्राय थांनोसैबो आरोना हिनजाव गोदान हौवा गोदाना थांसै आरो जोंहा फट'खेबजादों फारसेथिं द'ल' थाथारबाय मानसिफ्रा एसे मिनिनो दे मिनिथ'ला केमेराखौथ' मोजां नुदों आरामनो मोजां बिरादनो थांजोबसै नै लोगोफ्रा गासिबो बाय बाय आबजुबा बाजोब्बायदां औ थांसै आरोना सासे लोगो फैबावदों नालाय बेखौ दसे माने लोगो हमनानै थांसै आरोना जोंहा हिनजाव गोदान मोनाबो इथिंनो मोसानो ओरै आलासि बुजायनाय गोनांखाय रायज्लायथ'ला आरो जों दा बोरोदि बेयो बेयाव फोथारावनो दंनो गारि पार्किं खालामदों खोमा
जालायासै नै बिसोरो नै लोगो बेजों फैगासिनो दङ आरोना देखायनां बिसोरखौ जमदों जमनानै थादों बहाय ओइ वाव दासो आरो दा नोंहा जमदों नों दैलांफादों जाबाय दाहाय खोनाबाय दैलांफादों हा थांसै मालाय थांसै जोङो जोंहा जाखांबाय औ ये दुखु लाबाय थागोन लेट फैग्रा गालां जाजोबसै जोंजों बाय माबाय ओमफ्राय एबारावहाय जोङो थांफिननो नागिरबायबो आरोना माने बिसिना दिनैनो लांफिनगोन नालाय हिन्जाव गोदानखौहाय हौवा गोदान लागोआवहाय ओंखायनो थाब थाङोनो ओंखायनो हाबाया दसेनो जोबगोन आरोना साराय 7 जाबाय Kasugaon बाजाराव नैबे कमला लांफानोसै कमला